UPPL हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिनि सायाव मोनसे फिउचारखौ नुहुरनानै BTC ओनसोलनि मानसिफ्रा UPPL आव जयेन जागासिनो। आं हान्जाखौ बुङा बबे हान्जानिफ्राय फैदों फैया खारन खुनु हान्जाखौ खथि खालामनोबो आं गोसो गैया। खिन्थु मानसिफ्रा जुदि गोसो जानानै UPPL आव फैयोबा जों बेखौ नाजावनो नांगौ। नबस्तियाव जि मोनसे जयनिं बेवहाय बागानपारा समस्तियाव UPPL दला बेसेबां शक्तिशाली जाबोगासिनो दं बेयो रोखा जाबोदों। 2025 मायथाइयाव जि काउन्सिलनि इलेक्सन जागोन बेखौ नायहरनानै BTC ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे डिसिसन लादों मा BTCनिनो मोनसे लकेल पार्टिनि आखायावनो क्षमताखौ होनांगौ। बे हिसाबै UPPL खौ शक्तिशाली खालामनो रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। आरो आं दा अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिम जि नायदों गभर्नमेन्टआ 2025 नि उनाव एलायन्स गभर्नमेन्ट जायो जाया बे आलदा बाथ्रा। एलायन्सआनो थाहैनोबो हागौ अब्लाबो UPPL नि दैदेननायावनो एलायन्स गभर्नमेन्टआ जागोन बेयो फ्राय रोखा जाबोगासिनो। गोबां निउज मिडिया बायदिसिनानि दारै माखासे खौरां ओंखारदों गोबां हान्जायानो BTC आव इलेक्सन गेलेनायनि खोथा क्षमता दखल खालामनायनि खोथा BPF-आबो बुङो बयबो बुङो। बे मोनसे राजनैतिक भाबै मोनसे हान्जाखौ एसे लोरबां खालामनायनि मोनसे कौशलनि अनगायै जेबो नङा। नाथाय UPPL नि मददगिरिफ्रा दा लोरबां जानाय नङा जोबोद गोख्रों। आरो दा जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव प्राय 1000 किल'मिटारनि बारा लामा बानायबाय, 500टानि बारा स्कुल रिपेयारिं जाबाय, 2,20,000 फेमिलिनो हाफात्ता होबाय, अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि फिन रोदोमखां गासै बिथांखिफोरखौ मावफुंनो थांनानै दिनै प्रेगनेन्ट वमेनफोरनोबो माने निउट्रिशियास फुडनि थाखाय फैसा होनाय बे जागासिनो फरायसाफोरनो मदद। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिनै महिला उद्यमिता आसनि 10,000 गरिजे दा माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो फैसा होयो। थ' बे जानो थांगासिनो दं। CM त्रिपुराया एबार आसामाव 25,000 बेकार सेंग्रा सिख्लानो 2 लाख थाखा होगोन। बिनि 1 लाखखौ सुख'फिननांगौ नाथाय 5 बोसोरसिमाव सुख'नांगोन। 5 बोसोरनि उनावहायसो सुख'नांगोन आरो 1 लाखआ फ्रि आरो बेबो इन्टारेस्ट फ्रि सुख'नांगौआबो। आरो फारसेथिं रेशन कार्ड दा 20 लाख रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। गासै 62 लाख रेशन कार्ड जोङो थारमाने दा मोननो थांगासिनो दङ। रेशन कार्ड मोननाय लोगो लोगोनो महिला मानेकि आयुष्मान भारत कार्ड माबा माबि गासिबो फैजोबगोन। लोगोसे दा 27 लाख अरुणोदय होबाय आरो 3.0 मथे आरोबाव गोदान अरुणोदय होनायनि प्रक्रिया आरम्भ जाबाय। फर्म फिलाप खालामनांगौ मानांगौ बे गासैबो वेलफेयार स्किमफ्रा ओरैबायदि जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव साननो हायै रोखोमनि मोनसे जौगाखांनाय। फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय आसामाव बेल ब्लक ट्राइबेल बेल ब्लकनि बाहेरायाव थानाय ट्राइबेल गामि हमनानै लादो दरसे बर' गामि दरसे मिसिं गामि बे बेल ब्लकआव गोलैयाखै। बिनि हाखौ रैखा खालामनो थाखायबो माइक्र' भिलेज बेल नङाबा ब्लक ट्राइबेलफोरनि बेखौ दानायनि थांखि लाबाय। बिनि दारै बबेबा जायगायाव दरसेल' बर' गामि दंब्लाबो बे दरसे बर' गामिनि हा बिसिनि गायग्रा हा आरो फोथारफोरखौ रावबो बायनो हानाय नङा। दा बेनिबो मोनसे डिसिसन लानाय। फारसेथिङै दिनै सनापुर कसुतलिनिफ्राय लानानै गवालपारा जिल्लायाव बेल ब्लकनिफ्राय इलिगेल एनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामनायबो जागासिनो। दा BTC-आवबो जौगानायनि फारिया जेरैबायदि गोख्रोङै थांदों आरो आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि थाखाय जेबायदि खामानि मावदों आरो हिमन्त बिश्व शर्माया BTC-नि मालाबाबो गाज्रि सानफेराखै गाज्रि मावाखै। नै दाखालिसो एबसु NDFB-नि माखासे ग्रुपजों मोनसे रायज्लायनाय जादों। NDFB-नि केडारफोरनि रिहेबिलिटेसना 5-6 मासनि गेजेरावनो जोबसिगोन सासेबो थानाय नङा। आरो लोगोसेनो रन्जन दैमारिखौ सुप्रिम कर्टआव जेला बेलनि थाखाय हियारिं जागोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय खुनु अबजेक्सन होनाय जानाय नङा। बेलखौ होनो थिननाय जागोन जुदि सुप्रिम कर्टआ बेखौ गावसोरो होयोबा। आरो बिनिफ्राय लोगोसेयैनो दा
मार्टियास फेमिलिफोरनो एक्सप्रेसिया होनाय बेबो फैगौ फेब्रुवारि बाजेटनि गेजेरावनो बेखौ कमप्लिट खालामनाय जागोन फार्स्टिं केस उथायनायखौ जेसेबां माने हाइनेस क्राइम बेखौ उथायनाय जायाखैमोन हाइनेस क्राइम नाथाय चिफ मिनिस्टारा बुंदों मा मार्डार एबा बम ब्लास्टआव मास किलिं जानायनि अनगायै बाकी केसफोरखौ उइद्र खालामजोबनायनि फारि लानो हायो ओंखायनो मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथाखौ मावफुंनाया जालांगासिनो फारसेथिङै दाखालि 60टा गामिखौ सनितपुर बिश्वनाथनिफ्राय दानख'नानै उदालगुरियाव सोबाय दा बिटिआरनि पार्ट जाबाय 60टा माने प्राय 250टा गामि थारमाने मोनसे गामियावनो मोनथाम मोनब्रै गामि हाबनांगोन साब भिलेज एबा हेमलेट एबा बिदिनो सुप्पा बेखौ लानानै प्राय 250टासो गामि हाबबाय बाकी थाबावनाय गामिखौ लासै लासैनो पर्यायक्रमाव सोसनलांनायनि हाबाफारि लाबाय दा गोरोबथाखौबो मावफुंलांगासिनो दं फार्स्टिं प्रमद बर'आ जायगानि जौगानायनि थाखाय जथेस्थ' मावदों आसनिफोर होदों आरो दा नैबे बागानपारायाव फाग्लादिया दैनि सायाव 13 किल'मिटार माथावरि अलरेडि जाबाय आरो 13 किल'मिटार माथावरि जाबावनांगौ दं बेखौ आङो अलरेडि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टजों रायज्लायबाय आरो मिनिस्टारा खोथा होदों नेक्स्ट इयाराव 13 किल'मिटारखौ बानायनाय जागोन गासै जों जौगानायनि खामानिखौ जों मावगासिनो जेला रायजो राजाया जों लेंनाङाखै जेरै मोनसे गोदान आस्था गोदान बिश्वास लानानै इउपिपिएलआव जयेन खालामदों दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों प्राय 500 न'खरा बेवहाय जयेन जादों बेवहाय नबस्ति ओनसोला गुबुन सुबुंजों माने सुबुं थानाय गुबुन सुबुं रावारि सुबुं थानाय बे मोनसे ओनसोल आरो बेयाव गुबुन रावारि सुबुंफोरा दिनै बेवहाय जोबोद माने गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो जोबोद गाजा गोमजायै बेवहाय माने बाहागो लाफैदों आरो नैबे बेवहाय जयेन जादों आरो बेनिफ्राय जोङो बुजिनो हायो बे 2020 मायथाइयाव जि इउपिपिएलनि जि मोनसे राजखान्थियारि जि मोनसे गोहो बे 2020 मायथाइनि इउपिपिएलनि राजखान्थियारि गोहोनिख्रुइ एबार नैबे फैबाय थानाय सम बा 2021 मायथाइयाव बेनि जि मोनसे राजखान्थियारि गोहोआ आगोलनिख्रुइ रासिन जागोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा जिखिनि खामानिफोरखौ मावबाय थादों आरो बेखौ मोजां मोननानैनो दिनै नैबे जगदान बा जयेन हाबाफारिया जाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव जि इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआ बेनि जि गोहो बे गोहोआ गोरानिफ्राय गोख्रोंसिन जागोन जाय बिथांमोना आथिखालाव बिटिआरनि प्रमद बर'नि दैदेननायाव जिखिनि खामानि मावदों बे खामानि मावनायखौ जायाखै होननाय सुबुंफोरा गमामायैनो बिथांमोना मेगनाव गोसोम गगस गानो आरो जाय सुबुङा गोसोम गगसखौ गाननानै नायो बेयो सानफ्रोमबो गोसोमखौनो नुयो आरो जाय सुबुङा गोसोम गगसखौ गाननानै नायो बेयो सानफ्रोमबो गोसोमखौनो नुयो दा एसेबां सुबुं सानखो थानाय ओनसोल आरो एसेबां माने हारि हारिसा थानाय ओनसोल आरो गुबुन राजखान्थियारि थानाय बे मोनसे ओनसोला बेयो गमामायैनो बेबायदि बुंनाया फैगोन खिन्थु दिनैनि थारिखआव जोङो नुनो मोनदों प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय बे दैदेननाय सरकारा गोबां खामानि मावनो हादों आरो बे माखासे मानि खामानि मावनो हानायनि थाखायनो दिनै नैबे 2023 मायथाइयाव जि पार्लामेन्ट जोबनायनि उनावनो गासै बिटिआर ओनसोलाव खालि इउपिपिएल दोलोआवल' जयेन जादों दोलोखौल' मदद खालामदों बेनि अनगायै गुबुन दोलोआव जोङो जगदान जानायखौ नुनो मोनाखै गुबुन दोलोखौ मदद होनायखौ जोङो नुनो मोनाखै बेनो जे मोनसे फोरमान हर सानफ्रोमबो इउपिपिएल जयेन जादों आरो बेवहाय जुदि प्रमद बर' बिथाङा खामानि मावामोनब्ला बिटिसिआव जुदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोजां खामानि मावनो हायामोनब्ला नेवसिगौमोन आरो इउपिपिएल दोलोआव लोब फैनाय नङामोन इउपिपिएल दोलोआव लोब जयेन जानाय नङामोन